खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 5 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाइ सान। एमपि प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाइ साननि साफ्रोमबो दोलोनि मावथि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम हामलायथि बावहरदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि बाख्नायथाव हाबाफारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुआ 2027 मायथाइनि सुबुं सानखोआव बर' हांखोआ बाहायजायैखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला खुंथायनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै दाफुंजानाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि एन्ड बड'लेण्ड मनिटरिं कमिटिजों गिबियै जथुमा खुंफुंदों। भारतनि खना खनला रायजो जानाय बर'फोरा बर' राव रायलायनो रोङोब्लाबो फैगौ सेन्सासआव बिमानि रावखौ बर' लिरजोबनांगौ होनना खोरोमदाव औवारि बिथाङा फोरमायथिदों। बिस्वनाथ सारियाली लावदल गामिनि मुस्रि बिपुल बसुमतारीनि बिसि मुस्रिमा इन्दु बसुमतारीया दिल्लीनि हटेल लाक्जारियाव स्पार्क इभेन्ट मेनेजमेन्टआ खुंनाय महर दिन्थिनाय बादायलायनाय सनानि थाखोआव मिस्ट्रेस इन्डिया ब्रेन्ड एम्बासाडर 2026 मायथाइनि हिसाबै सायख'जादों। बे बादायलायनायाव आसामजों लोगोसे माखासे रायजोनि आइजोफोरा बाहागो लाहैदोंमोन। शिबसागराव बिधान सभा बियाबनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा गिबि मन्थ्रि बिथांखौ खावलायनाय मथे गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैबाना ओनसोलाव दावबायना थासारिखौ सुराग लानायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारी बिथांनि दैदेननाय मोनसे हान्जाया मैया 2027 मायथाइनि सुबुं सानखो साननाय सेन्सास 2027 नि गावारि मुं थिसननाय सेल्फ इनुमेरेसनाव बर' रावजों मुं थिसननो मोननांगौनि थाखाय मैया चिरां जिल्ला बेंगिरिनो गांसे आर'जलाइ गथायदों। धेमाजि जिल्लानि मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बरिमुरि बर' गामि आरो माजख'वा गामियाव दैबानाजों गासै 120निबो बांसिन नखरनि गोबां खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मोननै गामिनि गासै 85 नखरनि सुबुंफोरखौ सानजारि नोगोराव थानाय एस.बि. बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव राहाबादा रिलिफ केम्प महरै दोनफैनाय जादों आरो बिथांमोननि बे दुखुनि समाव धेमाजिनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी गाहाय नेहाथारि अनारु सरगियारि बिथांमोननि मोनसे हान्जाया खौरां लानायजों लोगोसे गोथां मैगं थाइगंफोरखौ लाबोनानै होफैदों। दैबाना सैनांनायफोरनि मददनि थाखाय मानसिया मानसिनि थाखाय हाबाफारि। क'क्राझार एस.ए.एम. नार्सिं कलेजनि बानजायनायाव अनसुंथाइ थुबिल बानजायदों। लोगोसे दैबाना सैनांनायफोरनि थाखाय सावस्रि बादाबो बानजायगोन। दैबानानि थाखाय जाय फेमिलिसफोरना लस जादों माबादों बेनि थाखाय ओंखायनो दिनै जोंनि सेम कलेज अफ नार्सिं स्टुडेन्टफ्रा फैनानै बेयाव एसे फान्ड खालामफैदों आरो स' ओमफ्राय जोङो मोनसे हेल्थ केम्पबो खालामगोन आरो बेनि थाखाय बेनो आरो सहाय होनो थाखाय दिनै बेयाव एसे ओंखारनाय जाबाय। थेंक इउ। माब्ला हैगोन? बेखौथ' जोङो साननैसो आरोबाव फान्ड राइज खालामबावगोन बेनि उनाव नेक्स्ट थार्सडे बेयाव खालामगोन आरो जोङो। ओरैनो मा लादों? जेनेबा लाइक डेलि निड्स जेनेबा सोरनाबा गस्ला जेनेबा पेन्सिल पेन लेखा बिराद लस जादों नालाय बेनि थाखायनो जों बेफोरखौ बायनानै होगोन आरो ओमफ्राय माखासे हिन्जावफोरनि नांगौ बुस्थुफोर बेफोरखौ। मख'नो गोनांदि आथिखालाव सोलिबाय थानाय भारतनि सुबुं सानखो 2027 मायथाइनि सेल्फ एनुमेरेसननि पर्टेलाव बर' रावनि अपसन गैया। भारतनि 8थि फारिलाइयाव गनायजानाय राव आरो आसामनि 2थि सोरखारि राव जानायनि उनावबो बर' रावखौ भारतनि सुबुं सानखोनि पर्टेलाव सोसननाय जायाखै, जेराव बर' रावखौ सेल्फ इनुमेरेसन लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मैया तामुलपुर जिल्लानि बेंगिरि मावखुलियाव गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। गासै भारतबर्षआवनो 2027 जि सेन्सास खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो आसाम रायजोआवबो दायो नैबे सेन्सास सेल्फ इनुमेरेसना थांनाय आगस्ट दाननि 2 खालारनिफ्राय बियो सोलिगासिनो दङ आरो बे
सेल्फ एनामिनेशन जि मोनसे सेन्सास खालामनायनि जि मोनसे पर्टेल बे पर्टेलाव जोङो हाबनानै नायबाय हाबना नायनायाव जों नुबाय जे बेवहाय माने मोनसे लैंग्वेज सिलेक्शननि जि मोनसे अपशन बेवहाय ओंखारो आरो बे अपशनाव जोङो नायदों बेवहाय गासै मोन 16ताल' मा होनो जोंनि रावफोरा बेवहाय थिसन जादों दा बेवहाय जोंनि बर' रावा गैया दा बर' राव गैयाबा जोङो दिनै नायदों जे जोंनि बर' रावा दिनै भारतनि संबिजिरजों गनायजानाय मोनसे 90 शिड्यूलाव थिसनजानाय मोनसे जोंनि राव आरो बे रावा आसामनि स्टेट एसोसिएट लैंग्वेज राव दा बे हिसाबै जोंनि बर' रावाबो बेवहाय थिसनजानांगौ दा ओंखायनो जोङो दिनै नैबे सेन्सासआ जोंनि बे सेन्सासखौ जोंनि गासै रायजो राजाफ्रा मोजाङैनो खालामनांगौ बियो थिगैनो दङ बेखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो लुबैयो नाथाय बेवहाय जोङो जि लैंग्वेज अपशननि जि मोनसे सेलेक्शन बे लैंग्वेज सेलेक्शननि जि मोनसे अपशन बेयाव जिहेतु बर' रावखौ जोङो नुनो मोनाखै दा ओंखायनो तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर बर' थुनलाइ आफादा जोङो दिनै डिसि बायद'निसिम जों मोनसे एप्लिकेशन जों होफैदों आरो बेवहाय जोंहा मोननै जोंहा गुबैयै जोंहा मा होनो दाबि दङ एक नम्बर दाबिया जाबाय जोंनि लैंग्वेज सेलेक्शननि जि अपशन बेवहाय बर' रावाबो जोंहा थिसनजानांगौ आरो 2 नम्बरा जाबाय जे बे सेन्सास खालामनो जाय फोरोंगिरि बिथांमोनखौ माने दायित्व होदों बिबान होदों बे बिबान होनायाव जों नुदों माखासे फरायसालि जि फरायसालिफ्राव सासेल' जोंहा फोरोंगिरि दङ जोंनि गुदि फरायसालिफोर माखासे जेराव जेआव माने सासेल' फोरोंगिरि दङ बेखौबो बिथांमोना दिनै नैबे दायित्व होनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों दा ओंखायनो बे सिंगल टिचार थानाय बे स्कुलनि जि माने सासेल' फोरोंगिरि बेखौ खुनु कारनाव माने सेन्सास खालामनायनि दायित्वआव थिसननो नाङा दायित्व होनो नाङा जों बेखौ डिसि बायद'निसिम जोङो दिनै खावलायदों कारन सेन्सास खालामनायाबो सोलिनांगोन फारसेथिं गथ'फोरनो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खामानि बेबो जोंहा समान समानै थांफाबाय थानांगोन मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि हादरगिरि बा हादर खुंगिरि जागोन आरो बिथांमोनानो जोंनि देशनि जोंनि हारि हादरनि बिथांमोनानो सम्पद दा ओंखायनो खुनु कारनाव गुन गोनां सोलोंथाइ जों फरायसाफोरखौ बन्सित खालामनो हाया दा ओंखायनो हारसिंल' थानाय माने सिंगल टिचार फरायसालि होनो नाङा जों बेखौ दाबि खालामदों आरो बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायगोन दिनै बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेयै जोङो खावलायगोन साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजाया गोजोनैनो जोंहा सेन्सासखौ जोङो मावफुंनांगौ आरो बेवहाय जोंनि मुंफ्राबो जोंनि न'खरफ्राबो जोंनि गासैबो माने थंफ्रा जोंहा बे सेन्सासाव जोंहा हाबजोबनांगौ आरो बेजों समान समाननो खुनु कारनाव जोंनि सोलोंथाइ लानायनि जि गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि खामानिफोर बेबो होनायनि जि खामानिफोर बेबो जोंना थाद'नो नाङा आरो बे दाबिखौनो लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोङो जयै दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांनिसिम जोङो मोनसे एप्लिकेशन जोङो दिनै गथायदों बिथांनो दिनैनि एप्लिकेशननि गेजेरजों जोंनि मोननै दाबिखौ जोङो स्ट्रेस होनानै जोङो दिनै नैबे एप्लिकेशनखौ जोङो गथायदों